Abang bagi Borno thui thopsa haro kalaimani tini aboni fall kha tini norok tai chung jotora jaga present tongnai boro aboni bagi no chini dofa hamjamai roni thui thopsa haro kalaikhai bini tai 100 gun tebo jaga kathang khai basanai abo sini tiprasani thamsana lama abon bagi nak tini sana musumu CAN tuyui जों बुसुक सभा खाइका इनडिफिनिट त्रिपुरा बन्दा गुखा आ जागा सारा त्रिपुरा हानि त्रिपुरा सारा फाइ पाल खायै जों दिनै त्रिपुरा बन्दा गुखा आबनि यागुलो जोंनो दिनै स्टेट गभर्नमेन्ट जोंनो कलमा खाइका सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जोंनो कलमा खाइका आबनि यागुलो जों दिनै फुनुका दिनै थानसा नै जों बुसुक स्ट्रं दिनै साना मुसुगु OCA पाइथायाको जों दिनै गोबां बरक NRC नि कक साइटआव दिनै नङा किसे साना मुसुगु जे जागायाव CAA पासनि थाखा आ जागायाव NRC नि कुनो मिनिट गरै जों जेफोर CAB बिल ओङै दंफोर जों आफोर NRC नि कक सायो आ NRC बफुर जों ककसा जेफोर 15 अक्टोबर 1949 जों दिनै हा बुबाग्रा जों इंडिया बे मानजुओ ए आफुर सिनि NRC नि जों सानै दंमानि आबनि यागुलखाय बर CAB जखते बिल तुखा ताइ CA पासन थाखा आफुरखाय NRC नि कोनो मिनि करिखा ताबो नों जुदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट NRC नि जुदिनो ब implement खायदा होनो थाखा गाकाय बफोरनि implement खायजानाय after 2014 निसिमसिम खायजानाय आबन बागै जों NRC नो जों ताइ नांलिया जों नांगौ CA नो बातेल खायदे आबन परे NRC नो implement खायदे आबसो जों सायो काखौ ताइ बुखरो जों अबनि सिनो नांगौ जोंनो आइन बायखायै जोंनो बरनो कन्फ्युजन खायै जोंनो ललिपप बाहायका तुगुसार हो जेने बरो रंना बरो थगै तमो आबन बागैनो दिनै साना मुसुगु दिनै अ जागा जे फाइ तंनाय सिक्ला सिक्ली अब नौनो अभिधान ताइ नरक थोनानि बागै फिउसाना प्रोटेक्ट खाइनानै होगाकाय नरक से चिनि पिलार आबन बागै नरक उस्ट्रंग के बासाबे दिनै पुलिस अत्याचारक चिनि बन्ना गुली कगै मानु ताबन बागै कगै मान साइदामान ताबन बागै बन बिचार खाजेगा न साइदामान आबन पिछनो तेबो कतर एक तंग तगो आबनखा आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट आबन तीबो TSF Borough People Human Rights Organization निरिसिन रिजनल पोलिटिकल पार्टी आन पितरो आगेनि सिबे आबन तो सभा खाइ फेलेका 16 February 1997 नो आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट तिरपावो इनफोर्सबो आबनि यागुला हुगाकाय निनि आर्मी रो बर जे बरनो सासपे खायो जे बरनो ब कमा मुसुगो आ बरनो ब कगो बथारि मानु आबना होनो ब्लैक लॉ आ ब्लैक लॉ ताबुक फानो त्रिपुरा हारो तंगो आबन बागनि जे CA द प्रोटेस्ट खाइना बरो रंनो गुली कगो तिनि अबाहायको अवस्था खाय तनु आबन बागनो ताबुक ताइ बुखो जरा कमनि बागे पक सानो मुसुमो बिसं साइ मागला तबखान अमनो पक खसाना मुसुमो दफा थांनानै हेदि हुका गाकाय आ जागा दफा काइसानो मांनाय आ जागा जे दफा सानो मेजरिटी दफा जत थांसाव फायै CA नो बातिल खाइदे हुने जा जागा सानो तब जागा हो त्रिपुरा सरक हायनो हाय जुदनो केबुकी तखाकाय आ त्रिपुरा सरक बथां जागला आ त्रिपुरा सरक फान थांसांगला आबन बागना ताबन सिकला ताइ सिकली युथ पार्टिकुलर ननां साना मुसुगो ताइ सिनि बुली बदलावना साना मुसुगो नरक जेफ्रो थांसाङै नरक याफ्रि थांसाङै खा बाक्साङै या काइसाङो आफ्रुनोसो सिनो असबना कप्लाय इंग्रि मानाय आबन बागना तिनि साना मुसुगो अ सबना कप्लाय ना गाकाय तिनि जे बरक हाजार तिनो कुतुबका जों आबन सारा दिन जेसिनो प्रोटेस्ट फ्रु
जों तेबो हाजार हाजार ताबो गुथुमनाय आबाद बागानाव थाजों चिनि ताखौ सुनो साइ थाखा चिनि जबा आसेबाय थाइगा चिनि जबा जे चिनि हानाजों किफिलि बायासा चिनि जबा थैयासाजों जबा खाइ थानाय आबाद बागानाव ताखौ ताइ बुखौ बोखा ता थैदै बोखा रादै जे जागा बुबाग्रा स्वयं गोथां तोय चिनि थाने फाइजाक दफानि हाना किफिलि दारा होने साजाक दफाना हायना हाय आगिना हायके चिनि जे राजबारी जे तमानि आबाद तासे फिलु रुना होने तिनि सबा खाइ तमा जरावो फाइदे जों जतनो पाल खाये खा बाक्सा खाये लेमनो लेंगा होने आवै सातुमो सातु होने आवै जों सबा खाइ थालायनाय आबाद बागानो अबनो सबाय तानै जों तिनि अरन गुतु लायनो आबाद बागै तिनि न'आव जे ब्लेक डे जास्ट हायनो अबजार्व खाये फायपक सामानिया तिनि अ ब्लेक डे एका कायसा जोंनो मुइतु ख्रायरमानि जे नंनि जबा थागियाखौ ताइ चिनि सरायरंनो सिक्लारंनो सिरिमानो जे चिनि राइट नटिस जों जबा खायना थागाखाय जों गुलि गंजाबो नरक जबा खायनानै थानानै फिउचारनि बागै नरक गुलि जानो तियागा दं आबोनो सदारनो बुइतु खायरो आबोनो बागै द फरक तिलिनि आहाय सालो नरक जतो यां जेनेरेशन रक सबाय तांनै दफानो बागै जबा खाये गुलि गंजागे थैयानो तामाखाय दफानो बागै जबा खायना होनो थाङैले ड्राग्स जावैले नरक साक साक ता थैदै आबो हंके बागनां जोंनाय आबोनो बागैनो अ ड्राग्स न खिबिनि अ ड्राग्स ताबोनो बागैनि तिनि सागो फाय नरनो गुलि कगो बुथार मालिया हगाय नरनो ड्राग्स साप्लाय खायदा नरनो बाहागो बुथारनाय आबोसो बरक चाहते हुई तंगु ड्राग्स आव निजे साक साक थैगाय न केबनो दूसरी मागलाक आबोनो बागैसे कायसा पलिसि खाय तंगु आबोनो बागैनो आं तिनि कइनाय ताखुताय बुखु नरक अ ड्राग्स हाइमे सायानो खिबिनि ताइ दफानि काहनो बागै हिन्दी ना खाय तिनि एन्थनी देब्रमानो गुलि कगो बुथार खाय तिनि दफा थांना बागै हेका तिनि थैने बागैबो राजि तंगु ए आबा हायका जों तिनि समय बा तांनाय आबोनो बागैनो दफारक फाइनो जों पाल खाये तिनि न ब्लेक डे नो ऑब्जर्वेशन खाय तंगुनि बागै तिनि टीसा रंना फाइदे जतनो पाल खाये या बखरोबो चिनि खबै टीसा रंनि खने खले टीएसए लॉन्ग लिव टीएसए लॉन्ग लिव बेले बेले के हम बाय जतनो हम बाय